Hello friends, welcome back to my Onjali Vacation YouTube channel. Logofer नै थांगासिनो दङ अरुणाचल बेरायनो थांनो नागिरदों ओमफ्राय राजगरावहाय सासे लोगो दङ लोगो माने बिदा जाहैबाय आरो ओमफ्राय दायो थांबाय थादों जों हाइजेंबारिनिफ्राय ओमफ्राय बेयो गहपुरावहाय मोनसे निउ इयार फर गोदान ओंखारदोंमोन ना बेनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला ओमफ्राय ओरैबायदि बोथोराबो बरियामोन आङो आंनि बाबाजों थांबाय थादों आरो ओमफ्राय बे इयारफोर गोदानाबो जाजोबाखै बानायबाय थादोंसो देनां फ्लाइट गाखोनो फैदो आरो नोंथांमोना चलो भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मा मा दिन्थिलांबाय थासिगोन आरो ना अरुणाचलाव अबेसिम भिडिअ बानायफेर आं बारा सिनाया ना जायगाखौ मावग्लिंजोबखायोलै आंनाथ' केमेराया मावखायो होनदां केमेराया आं सिनायाहाय आं सोर होनदोलै ब्रा Borainya kau sih borai kerja aku. Oh, hello friends, tentang apa kau? Mana? Dia berapa borai dia ni? Nih kepsi kau bau ni ada. Hello guys, jeng daya mana? Kita salah jauh tangga sedang awal nari. Dari di para gereja lah, kasih feeling lah. Baru video soalnya lagi, studio night ramai makanya ada. Itu dari tangga dong, last ini. San Kang bos. Nama kita kita. Masa gak deh bukan ada ang pada snack kayak mau tangga senang dah ya yang dari mana airport ke dan lama ada tangga senang lama ke dan mana gari khas dua ke man kan hala budia biwa man kan hala lah mebrat kuzo Saguzo. Yang mana kena hagne ya? Blogger, P-blog.
Nalik kakruk dang. Berat memang. Sampai nih, sampai nih. Coba kasih sebuah urna sih beli juga na. Ini dia gak kebetai burlah lah Salagafer ang beयाव थांनानै मोनसे कभार भिडिअ मोसानो नागिरदोंमोन आरो ओमफ्रायो थांनायावनो मोनाहैबाय ओमफ्रायो सेल्फियावल'सो मोजां नुयोसै आरो ओमफ्राय भिडिअआ केमेरा बेगथिंजाय माबा खोमसि जाबायमोन आरो ओमफ्राय कभार भिडिअखौ लानो मोनदिया गैया लोगोफोर ओमफ्राय बेखिनि ब्लगखौनो नायसाबदो आरो नोंथांमोना आं बेयाव मोनसे सं दामदोंमोन लोगोफोर ओमफ्रायो कपिराइट फैजानो गिनानै आं संखौ होआसै ओंखायनो भइसखौ डाउन बानायनानै ओमफ्राय भइस सोना होबाय आरोना लोगोफोर उन बेगथिंजाय केमेरायानो जाया खोमसि जाजोब्बायमोन ओंखायनो मोसानो मोनदिया ओरैनो बेयाव बेरायहैनायनि टारगेटआ आंना कभार भिडिअ बानायनानै फैनायखासोमोन गैया ओमफ्राय मोनाबाय नालाय बहा मोसानो मोनबावखो गैया ओमफ्राय जों दायो थांफिनसिगोनसो आं बेयावबा मा बखिदोंमोन गैया भइस डाउन गोजासो लोगोफोर गासिबो संनि थाखायनो जायगा नायनो बिराद मोजांमोन ओमफ्राय दा माने लेट फैनाय बिसोरो बे फेसिलिंगासिनो दासो हारसिं बेरायहैदोंमोन इयो लामा सिनाया मा सिनाया थ' थांसै दाना थांनोसै सानाबो हाबबाय बारा गोबाव थाजानाय नङा थांफिननांगौ नालाय आं थांफिना आरोदै आंनाथ' न'आव बेयावनोखा बिसोर थांफिनगोन बारा लोंनाङा जोंबा लोंखायाखै बारा थ' दायो थांबाय थानोसै थ' दायो थांगासिनो जोङो dong Nggak sabi sini ya anaknya. Bara mana sandu gila, rezeki bawa gila, mozaik je sedini putra mana. Ini obat tu dulu, ikon sandu dulu, ikon mana mana. Saya pun tak ini lah, ini video bara macam mana sih video cover video mana nak video bidang apa dah bidang cover video tu mohor kalau sini bola bini kan ya. Panai lah sih jangan thang sih. Wah, dah pasti nak bola. Apa ni birat gelau apa nak video dah jangan. Intro kena kasih macam intro. Bonti, zaman lagi. Rezeki mana? Gozoh, mana? Koklem mana?
हाखर जावगासिनो दङ माने बिसोर सोंदों माबोरै गाखोदों बे गोजौआव माने बिसोर हमना मोनाखै दासिमबो गोजौआव दंथारो बेलेग गोजौआव दङ माने बेखौनो माने बिसोर सोंहरनायखाय सोंदोंमोनलाय आंनाव आंथ' मा बुंनो बोरै गाखोदोंनो बेखौ मा गोजौ दं हाजोआव ओरैबो गंसे गदों दा JCB नङालै JCBसो मानसि मानसिमोन लामाया बेसेबां गोजौ थांनाया बेसेबां गोलाव थांबावनांगौ दा बेसेबांमोन गोलाव 3 किल'मिटारसो दंबावो खोमा दिनै आंनि ब्लगखौहाय बिथाङा बानायदों आरो आं दिनै जादों बिनि चेनेलनि माबा मा होनो अनारा माने ब्लगारा आंसो दिनैनि दिनाव आरो ना अन्य दिनावथ' जाखानाय नङा फैयै इसिबां मोनफैलायबाय थाबायनो हाथारला जाथारला बिसोरो आं सानदोंमोन माने बिसोरखौ दाख्लैनिफ्राय फैदोंमोन नालाय आं दाख्लैनिफ्राय खबर लाबाय थादोंमोन आङो ओमफ्राय माने बेरायहोनो एसे मोजां जायगायाव बेरायनो लिंनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय माने फैनो हास्लाबाखै बिसोरो हगार हरजायाबो आरो ओमफ्राय दाबो जेबो जबरदस्ति फैनाय जादों बाबा दोनबोनायखौसो फैनो मोनदों आयंआ आयं जायो जोंसो आयं जागोन आच्छा होमबा मा जागोन थोदो एसे थाब थोदो मोनायगोन दा सान हाबलाबायबाथाय बिसोर स' नोंथांमोना आंनि बिब्लग इउटुब चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मा होनो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन बेयो नालाय बिथाङा आंल' होनो आरो दै नालेखौ रावबो ना रावबो मिथिखाया आरो ओरैनो आंसो बुंखायो नालाय डिसक्रिपसनाव होना दोनगोन होआबाथाय बेखौ थिगसे बुखा फैनानैबाबो न'आव कमेन्टआव एसे जावना हर होआबाथाय लोगोफोर नोंसोरथ' मेथन नुफेराखै खोमा दां देखायनो एसे आं दिनै एसे मेथनाव बायदि जायो नायै नोंसोरखौ नुदों नुवाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जाय मेथन नुफेराखै हाजोबो नायदो दाना नै लोगोफोर बेयावनो दं मेथनाव ओइनो ओरैजाय नुदों ना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय जाय नुफेराखै बेनो मेथना हाजो गोजौ दङ एकदमबारे गांसो जागासिनो दङ बेलेग बरिया नुखायो बे हाजोखौ दंबावोमोन ओमफ्राय माने समजों लोगोसे सानाबो हाबलांबाय एखेलगे थाबाय थाया समा ओरैजाय इसोर खारलांथारबाय आं दा ओमफ्राय हारसिङै थांगासिनो दङ दिनैनि ब्लगा आं बिब्लग इउटुब चेनेल नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जों दायो टेनसनेल मा होनोमोनलाय हेलिं दाबा बोरैमोनथाय नामखौनो बारा मोजां मिथिया आं जायगानिबाबो हाबफेरा नालाय टेनसन हेलिं दाबा ओरै खाथियावनो दङ ओरै दङ मोनबायबो इनो बेयाव एसे मा होनो खानस्रिफोर जालाबायनो नागिरदों बेनोसै आरो भिडिअआ दिनैनिया मा जायगायाव बेरायनायमोनलाय अरुणाचल Dari pindah rumah Ferry. Dion habun juga. Dari batas baby juga mana baik. Raya angna video back sini yang saya ini. Saya lah, saya bertambah. Bila saya lah, kan saya